गासैनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ आरोबाव खनसे फिन जासिहरफिननाय जाबाय। एक्चुअली आं दिनै लाब्रा टाइपसो जागोन भिडिअआ। लाब्रा टाइप माने फार्स्टआवनो पलिटिक्सनि बाथ्राखौ एसे सोनि बा बिनि उनावहाय जोंनि एक्स एन डि बिनि बिथां बानस' बिथाङा मा फोरमायदों दिनै बे समाजाव बा एन्टि ससियेल ना जायखौ बुङो ड्राग्स जौ जुवा ना बेफोरबायदिनि खेथ्रआवहाय जोंना कमिटि दानायनि खेथ्रआव एसे रायलायलांगोन बा बिनि माखासे स्टेटमेन्ट होनाय बाथ्राफोरखौ नोंथांमोना एसे खोन्थागोन। थ' बाथ्राया 2024 ना सफैजेनहांबाय एमपि इलेक्सन ना मा इलेक्सन पलिटिशियानफोरनि थाखाय दा जों फेसबुक नायोब्ला बा मिडियाफोराव हाबनानै निउज पर्टेलफोराव जुदि हाबनानै नायोब्ला ना निउज पर्टेलल' नङा जों फेसबुकखौ अपेन खालामबानो जों मा नुयो हाग्रामा आरो प्रमद बर' प्रमदआ बुंगोन हाग्रामाखौ हाग्रामाया बुंगोन प्रमदखौ सोंखारिलायबाय थानाय इउपिपिएलआ बुंगोन दिनैहाय बिपिएफआव इउपिपिएलनि सोद्रोमा मालाबाबो हाबाखै 100% बेफोरबायदि बिपिएफआ बुंगोन 100% जोंनावहाय इउपिपिएलनि सोद्रोमाफोर हाबफैबाय बा जयेनबो जाबाय बेफोरबायदि बाथ्राखौ जों गोबां बिथिङावनो बुंलायबाय थानायखौ नुदों आरो रायलायबाय थानायखौ नुदों। बावहाय जों गेजेरनि मानसिफोरना जायखौ बुङो गामि ओनसोलनि पाब्लिकफोर रायजो राजाफोर बिसोरो दिनै सोरजों थांगोन बिपिएफ इउपिपिएल बिजेपि ना कंग्रेस पलिटिशियानफोरा पलिटिक्स खालामनानै बिथांमोना नांगौखिनिखौ आदाय खालामनानै मोनदों नाथाय जोंनि गामि ओनसोलाव ना मा होननानै बुङो जायफ्रा न' मोननांगौ बिसोराबो दिनै न'खौ कमप्लिट जाजोबाखै आरो लामा दोंसे मोननांगौ गामि ओनसोलाव बैफोरबायदि लामाखौबो नांगौ बायदिखौ जों मोनाखै। सोरबाया माबा मोनसे दालांनि थाखाय सोरबाया गामिया खारोब्लाबो बा अफिसियेलि थाबायब्लाबो बिखौ माखासे बिथिङाव कमप्लिट खालामना होनो हायाखै। मेनलि दा मायाव दावराव जाद्लायबाय थादों सोरनिबा आमोलाव न' फैदोंमोन सरकारि न' गंसे मोनदों बेसेबांबा गोबावनि उनाव बोसोरनि उनाव खस्थ'नि गेजेरजों बेखौबो दानख'नानै सोरबा आंगो मानसि ना गावनि पार्टिनि मानसिनोसो गथायना होनायखौसो जों खोनानो मोनो। थ' बेफोरबायदिया जों रायजो राजाया सांग्रां थारलायनांगोन होननानै आं सानो। बावहाय पलिटिशियानफोरा जोंखौ जाम्बा खालामनानै जोंनिफ्राय मोननांगौखौ मोनो आरो जोंबो जाम्बा रायजो राजाफ्रा जाम्बाथार नङा गावनि भट होनांगौ अधिकारखौ गावबा गाव होनानैबो हरो देरहाबो हरो नाथाय बिसोरो रायजो राजानि बाथ्राखौ मालाबाबो सिन्था खालामफेरा। ओंखायनो फैगौ बारफोराव पलिटिशियानफ्रा एमपि इलेक्सनाव गोजौआव थांगौब्लाथाय बिथांमोना दिल्लीयाव गादिखौ मोनहैगौबा एसे जनताखौ रायजो राजाखौ बावलाङो बेफोरबायदि। थ' मेन बाथ्राया दिनै पलिटिक्सनि खोथाखौ एसेल' बेखिनि बाथ्राखौ बुंनानै दोनबाय आं बेखौल' बुंगोन जों 2024नि थाखाय जायफ्रा पलिटिशियान बिसोरो गोबांनो सोरबाया सोरखौबा सोंखारिलायदों सोरबाया सोरखौबा बायदिसिना बुंदों फैयै जोबथारनायाव जेबो पलिटिक्स खालामनो माबा पइन्ट गैथारलाब्ला मायाव फैगोन एक्स एन डि बिनि जायफ्रा जेलाव थानाय ना बिसोरखौ लानानै पलिटिक्स खालामलायगोन। रनजित बसुमतारिनियावथ' पलिटिक्स बाथ्रा बुंनायनि रावा गैलेफोरबायदि जानानै दङ। मानो होननानै बुङोबा रन्जन दैमारिनि NIA केस नांनाय मानाय सोरबा सोरखौबासो बुंबाय थानायखौसो जों नुनो मोनदों। सार रन्जन दैमारिनि बाथ्राखौ सोरबा पलिटिशियानफोरा बुंफेरदोंना गोख्रोङैनो मानो जेल जाफिननो गोनां जादों बिनि जारिमिनखौ मोजाङै बुंनो हादोंना सोरबा पलिटिशियाना
प्रमद बर'आनो होन रन्जित बसुमतारी मोनानो होन बा गबिन्द बसुमतारी मोनानो होन मोजाङै बुंनो हादोंना जे बियो दिनै मानो हाबफिननो गोनां जादों मानोथो नोंसोरो दिनै बेखौ लानानै गोख्रों गोरानो स्टेटमेन्ट बा मोजां बरननायनि मानो बाथ्राखौ बुंनो हायाखै खोथाया बेफोरबो दिनै रन्जन दैमारि सारनि बाथ्राखौ लानानै गोबां बाथ्रा बुंलायबाय थादों NIA खौ सोरबा होदोंनो सोरबा माबादों बेफोरखौ बुंलायबाय थानानै जेबो लाब गैया थाङै थुङै दाखालि जोंना रन्जित बसुमतारिया बुङैनो माखासे बाथ्राखौ बुंब्रहैनायखौसो जों नुहैनो मोनदों बावहायबो बिथाङा दुखु मोनजादों बा गोबां खेथ्रआवनो बुंजादों मैयाबो मोनसे स्टेटमेन्ट होलायबाय रन्जन आफादगिरि NDFB नि फाउन्डार दैदेनगिरि बिथांखौ सारखौ माने बायदिसिना खोथा बुंनायखौसो नुनो मोनदों आं हामजायाखै मोजांबो मोनाखै मोजां बाथ्राखौ मोजां बाथ्रा बुंनायाव आं बेखौ मोजां जादों बेखिनि बाथ्राखौ बुंगौमोन नाथाय बिनि जाखिनि बाथ्रा बुंनाय ना पलिटिक्ससो खालामनो नागिरबाय थादों बियो 2024 MP इलेक्सनाव आरो फैयै 25आवबो बियो बिनि बाथ्राखौ लानानै बायदिसिना बाथ्रा बुंगोन होननानै आं सानो आरो बियो बुंगुबैगोनबो थ' दिनैहाय बानसु बिथांनि एन्टि ससियेलनि खामानि मावनायनि खोथा मा बाथ्रा बुंदों बेखौ दान्दिसे जों खोनासंनानै लानि बारा गोलाव नङा ससेल' बिदियै जुदि दोनबाय थायोब्ला जों हारि हिसाबै लोरबां जागोन खारन बर'फ्रा खोलोब दिनै दावहा होबोदों आरो मुंख्लंनि उनाव मुंख्लं जाबोदों बे मुंख्लंफोरा दिनै ओरैनो जिउ बावाखै जोङो गान्जा फाग्ला जाना थाजोबथों बर' जाथिनि सुबुंफोरा बर' जाथिनि आइजोफोरा बिजों लाना खारलायनानै गावनि जोनोम होनाय गथ'खौ दिनै आलाय सिलाय गारनानै माने नस्थ' जाथों होननानै दिनै जोंनि मुंख्लंफोरा जिउ बावाखै जोंनि मुंख्लंफोरा जिउ बावदों जाहाथे जोंनि बिखायाव जों गासैथिंबो देदगा दुर्गयै थांनानै थानो हायो जोंनि ओनसोलाव जोंनि जायगायाव बेखौ थांखिनानैसो जिहेतु मुंख्लंफोरा जिउ बावदों बेवहाय दिनै जोङो खामानि मावदों आरो मोजां मोनदों जोङो जोंनि बे खामानियाव रायजो राजाफोरा जोंखौ लोब फैनानै सहाय खालामफैदों